दिनै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे जोङो दिनै मोनसे बाथ्राखौ लानानै जे मैया कास्टम बसुमतारी बिथाङाहाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरिखौ लानानैहाय जे माखासे एलिगेसन लाबोनानै बाथ्रा बुंनायखौ लानानैहाय जे जोङो दिनै बे प्रेस मिट बेखौ लानाय जादों। दा दिनै जे जोंनि थांनाय 29 नभेम्बरावहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे फरायसा फरायसुलिफ्रा मोनद' हारिनो एसटि होनाय बेखौ लानानैहाय जे बिथांमोना मोनसे खुद्रिसारनाय बा हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। जे बे हानजा सुरनायनि हाबाफारि लानायनि गेजेरजों जे बिथांमोनहा बांद्राय जे आबेबिक इमोसन जानानै बिथांमोनहा जे बिटिसिनि सेक्रेटारियेट अफिसाव जे मोनसे आनफर्चुनेटलि जे जाथावनाङि जाथायफोर बेखौ बिथांमोना सानस्लाबनो हायैयाव खालामफ्लांबाय। बिनि थाखाय जोंबो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंबो दुखु मोनदों जे बे जाथाया जानाङामोन। जे बिथांमोनहा गोरोन्थियाव जे बेखौ मावनो नाङामोनब्लाबो मावफ्लांबाय, बिनि थाखाय जोंबो दुखु मोनदों। दा दिनैहाय जोङो नुदों जे बे बाथ्राखौ लानानैहाय जे कास्टम बसुमतारी बिथाङाहाय जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनैसिमबो माने सोंखारिबाय थानाय बे बाथ्राखौ जोङो मैया निउस मिडिया ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो नुदों। जे दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बे हाबाफारियाव आखाइ दङ होननानै बिथाङा जोंखौ दिनै बाथ्रा बुंबाय थानाय बे जिनिसखौ जोङो नुदों। दा दिनै बे हाबाफारियावहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फ्लेग लानानै जे सोमावसारनाय बे जिनिसखौ बिथाङा दिनै जे एबसुनि फ्लेगखौ जे खेबै खेबै जे बाथ्रा बुंनाय जे दुलाराय बर' फरायसा आफादानो बे हाबाफारियाव जड़ित गैयाब्ला मानो दुलाराय बर' फरायसा आफादनि फ्लेगआ थाखो, बेबायदि मोनसे एलिगेसन लाबोनाय बाथ्राखौ जोङो नुबाय थादों। दा नाथाय जे जोङो मिथिगौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बेयाव कमप्लिटलि जोङो रावहाबो बेबायदि जोंनि मोनसेबो साजेसन एबा बोसोन गैया, जोंनि बेयाव मोनसेबो जे आखाइ गैया, बे जोंनि थाखाय जोङो स्पष्ट। नाथायबा जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मोनफ्रोमबो कलेज इउनिभारसिटियावहाय जोंहा बेबायदि दालाइ आफाद दङ। बे दालाइ आफादनि दैदेनगिरिफ्रा जे जोंनि मोनफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जोङो मोनद' जे एसटिनो मोनद' जाथिनो जे एसटि होनाय बा मोनद' जाथिखौ एसटि होनायनिफ्राय जोङो होबथानांगौ बा बन्द' खालामनांगौ होननानै रेलि खालामबाय थानाय समाव जे इउनिभारसिटि कलेजनि फरायसा बिथांमोनहाबो जे जोंजों दुलाराय बर' फरायसा आफादजों फैनानै जे सोमावसारनायाव जे बाहागो लाफैबाय थादों। आरो बे बाहागो लाफाबाय थानाय समावनो बिथांमोनहाबो जे मोनसे जे जोंबो इउनिभारसिटिनि फरायसा हिसाबै कलेजनि फरायसा हिसाबै जोंबो बेबायदि जे सोमावसारनाय बा रेलि लानाय मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै जोंबो हाबाफारि लागोन, बेबायदि बाथ्राखौ जोंनि गेजेराव जे स्पष्ट जे बिथांमोनहा बुंनानै लादों। आरो बे हिसाबैहाय जे इउनिभारसिटियाव फरायनाय कलेजाव फरायनाय फरायसा आफादजों लोगोसे बेवहाय कलेज इउनियन बडिनि दैदेनगिरि जिएसमोनजों मा होनो कमिटिजों कलेज कमिटिजोंहाय बिथांमोनहा जुथायै ज' लोगो नांनानै दिनै बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लाबोबाय थादों। बेयाव जोंनि खालि
बर' जाथिनिल' बर' फरायसायाल' बेयाव बाहागो लायाखै, बेयाव राभानि, गार'नि फरायसा आफादनि संगठनफ्राबो बेयाव बाहागो लादों। बेयाव गासै गोबां जोंनि गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरखौ इउनिभारसिटिनि जेस बा कमिटिनि दैदेनगिरिमोनहा बिथांमोनहा खावलायहरनानै बेवहाय दिनै बे सोमावसारनाय हाबाफारिखौ दिनै लाबाय थादों। दा दिनै बे लानाय हाबाफारिखौ लानानै दिनै जोंनि गोबां मेलेमजिबि दैदेनगिरि सानसुमै बिथांमोनहाबो कास्टम बसुमतारी बुंनाय बायदि जोंखौ दिनै जे दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बेयाव आखाइ दं होननानै दिनै जोंखौ दाय जाबसिननो नागिरबाय थानायखौ बिथांमोनहा नुदों। दा दिनै जोङो जातिनि अलखर समाव जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेब्लायबो गसंथाबोदों, बेखौ दिनै कास्टम बसुमतारी बिथाङाबो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव बिथाङाबो बेबायदि हाबाफारिखौ गोबां मावबोदों। गोबां बेबायदि जातिनि अलखर समाव बिथाङाबो गाबथाबोदों, जोङो मिथिगौ। नाथाय बिथाङा दिनै जे गावनि जे माखासे आफादाव थानानै जे गावनि गोरोन्थि खामानि मावनायनि थाखाय बिथाङा दिनै आफादनिफ्राय बिथाङा आनज्रायलांनो गोनां जादों। दा बिथाङा मा खारनाव आनज्रायलांदों, मा खारननि थाखाय बिथाङा बे आफादनिफ्राय ओंखारलांनो गोनां जादों, बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै बुंनांगौ खोथा नङा। जे बिथाङा दिनै गाव बे आफादनिफ्राय ओंखारलांनांनायनि खारनावनो बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बिथाङा मोनसे गाज्रि मोननाय बा दुलाराय बर' फरायसा आफादजों मोनसे चेलेन्ज खालामनाय बेबायदि बाथ्राफोरखौ दिनै बिथाङा बुंबाय थादों। जिहेतु बे मानसिया एसे सिगाङावसो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरिमोन। बे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि थानाय समाव गुबुन गुबुन बेबायदि सोरबा बर' जाथिनि हेंथायै बाथ्रा बुङोब्ला बिनि एगेन्स्टआव बिथाङाबो खामानि मावबोनाय सासे दैदेनगिरिमोन। नाथाय दिनै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे बेबायदि जानगार जानांनायनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों बेबायदि चेलेन्ज खालामनानै दिनै बाथ्रा बुंबाय थानायखौ जोङो दिनै नुदों। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेखि समावनो थाया माने राजनिथि नोजोरजों नायनानै बिथाङा जोंखौ बेबायदि मुं सुनाय बाथ्रा बुंनायखौ जोङो नुबोबाय थादों। नाथाय बिथाङा मोजाङै गोथौयै साननानै नायनाया मोजां। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मालाबाबो जोङो बबेबा मोनसे राजनिथिजों जोङो जेब्लायबो गोरोबनानै थाग्रा मोनसे आफाद नङा। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंहा गावहानो संबिधान दङ। जोङो जोंनि संबिधान मथेसो जोङो जे जोंनि हाबाफारिखौ जोङो मावो। दा दिनै जोङो मिथिगौ जे थांनाय बिटिसि इलेक्सनाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै माबा मोनसे खारनावहाय जोङो मोनसे राजनिथि दोलोखौ जोङो सापर्ट खालामदों। बे नङा जे बबेबा मोनसे राजनिथि दोलोखौ सापर्ट खालामोब्लानो जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोनसे राजनिथि हान्जा, बेयो नङा। जोङो जोंनि जाथिनि अलखद समाव जोंनि जाथिनि थांनाय थैनायनि, जोंनि जाथिनि राव थुनलाइ हारिमु फोथांनायनि सार्थआवहाय जोङो मालाबा जोङो बबेबा राजनिथि हान्जाफोरखौ जोङो सापर्ट होनो गोनां जायो। जोङो बियो जोंनि थासारिफोरखौ नायनानै जोङो सापर्ट होनो गोनां जायो। नाथाय दिनै जोंनि गेजेरावहाय मोनद' हारिखौ दिनै जोंनि बिटिसिनि गाहाय चिफ जे हाग्रामा महिलारि बिथाङाहाय जे दिनै 6था जनगोष्ठीनो एसटि होनो थांनायाव जेबो आपत्ति गैया। 6था जनगोष्ठीनो जेरैखि जाया एसटिखौ होनांगौ बेबायदि बाथ्रा बुंनायाव जे कास्टम बसुमतारी बिथाङा दिनै जोंनि हाग्रामा महिलारि सारनि सायावसो बिथाङा बाथ्राखौ बुंनांगौ। नाथाय बिथाङा दिनै बेखौ गारनानै दिनै उल्थायै एबसुनि बाथ्रा बुंनायखौसो जोङो नुदों। जे जोङो मिथिगौ जे कास्टम बसुमतारी बिथाङा गोबां बर' जाथिनि डेभेलपनि, बर' जाथि जौगानायनि, बर' जाथिनि राव थुनलाइ जौगानायनि बिथाङा गोबां बाथ्रा बुङो। सासे लिडार जानानै गोबां जाथिनि अलखद समाव बाथ्रा बुङो। नाथाय बिथाङा दिनै जे 6था जनगोष्ठीनो एसटि होनो थांनायाव जे बिथाङा दिनै हाग्रामा महिलारि सारखौ जेबो बाथ्रा बुङालासे, हाग्रामा महिलारिया जे 6था जनगोष्ठीखौ एसटि जानायाव जेबो आपत्ति गैया होननानै एनअसि हरनायखौ जेबो बाथ्रा बुङालासे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौसो मुं सुनायखौ जोङो दिनै नुनो मोनबाय। बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां आरो लासिंसिं जादों बियो।
कास्टम बसुमतारिनि थाखाय बियो मोनसे लासिंसिं बाथ्रा। बिथाङा बरंस बुंनांगौमोन जे सासे बर'नि जात, सासे दैदेनगिरि, सासे बर'नि सासे थै गोनां मानसिब्ला बिथाङा हाग्रामा महिलारिखौसो बिथाङा बादा होनांगौमोन जे जोंनि बर' जातिनि खथि जानाय, खहा जानाय खामानिखौ जोंनि दैदेनगिरिफोरा मावनो नाङा। जोंनि सिबा, जोंनि बिटिसिनि सिबा बेबायदि खामानिखौ मावनो नाङा होननानैसो बिथाङा दिनै बादा होनांगौमोन। बरंस दिनै जोंनि जे फरायसा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनहा मोनसे आबेगिक जे जाखांनानै, मोनसे इमोसन जाखांनानै जे हानजा सुरनाय हाबाफारियाव जे जों जे गोसोआव बिग्रायखांनायजों जे सेक्रेटारियेट अफिसखौ जे गावसिनि माने बांद्राय सानस्लाबनो हायैयाव मोनसे मोननै जे सियार माबा माबि बुफायनायखौ लानानै दिनै बाथ्रा बुंनायखौसो जोङो दिनै नुबाय। बियो जाखागोन, मानोना जे बांद्राय मानसिनि गोसोआव बेबायदि माबा फैयोबा, दुखु मोननाय फैयोबा मावनाङै खामानिखौबो बेबायदि जोङो मावफ्लांखायो। बे एक्सिडेन्टेलि जोङो मावफ्लांबाय। बिनि थाखाय जोंबो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनै जोङो दुखु मोनदों। दा जानाङै जाथायखौ जानायाव जोंबो दुखु मोनो। नाथाय जा बिथांमोनहा सिन्था खालामाखै जे बे जुदि 6था जनगोष्ठीया गमामा जे एसटि जानानै फैमारोब्ला दिनै जोंनि बेयावहाय राजनिति अधिकार, जोंनि लेखा फरायनायाव जे मोननांगौ मोन्थाय, जोंनि बे साख्रि बाख्रियाव जेरैबायदि मोननांगौ मोन्थाय, बै मोन्थायनिफ्राय जे जोङो दिनै बर'फ्रा बन्सित जानो थांगासिनो दङ, बेखौ दिनै बिथांमोनहा मानो सिन्था खालामाखै? बेखायनो सोरनिबा सोरनिबा जोंनि फरायसाफोरनि गोसोआव सानदोंबो जानो हागौ, जुदि जोङो 6था जनगोष्ठीनो जुदि एसटि होनानै बिथांमोनहा गासिबो राजनिति मोन्थायखौबो अधिकारखौबो समानै मोनोब्ला, सोलोंथाइ अधिकारखौबो समानै मोनोब्ला, जोंनि साख्रि बाख्रिनि अधिकारखौबो बिथांमोना समानै मोनोबा, सानसे समाव जोङो बर'फ्रा बे सेक्रेटारियेटआव थानानै जोङो जोंनि बर' रायजो राजाखौ सामलायनो थाखाय, जोंनि बे बिटिसिखौ सामलायनो थाखाय बे जोंनि पावारा जोंनि आखायाव थायाब्ला, बेबायदि माने सेक्रेटारियेट अफिसखौ जोंनो मानो नांगौ? बेबायदि साननायाबो हयथ' जोंनि गोबां फरायसाफोरनि साननायाव सोमजिदों जानो हागौ। बेखायनो बिथांमोनहा बेबायदि मावनो नाङै जाथायफोरखौ बिथांमोनहा गोरोन्थियाव मावफ्लांदों। दा बेनि थाखाय जे बिथांमोनहा दिनै उन्दै उन्दै फरायसाफोरखौ जे दिनै दाय जाबसिननानै बाथ्रा बुंनायजों लोगोसे दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ बखिनाय, जे दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ दिनै बायदिसिना एलिगेसन लाबोनानै बाथ्रा बुंनाय, बियो कास्टम बसुमतारिनि थाखाय बारा मोजां जायाखै। बियो साबजाथाव नङा। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जे सारा दिनै माने 2 बोसोरनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै दङ। बिथाङा बे 2 बोसोर समावहाय जे जोंनि बर' जातिनि समाव जेखि जेंना जेंसि फैया मानो, बे जेंना जेंसिखौ बिथाङा सुस्रांनानै सौसिनानै खामानि मावलांनांगौनि दायथ'आ दिनै दिपेन बर' सारनि आखायाव दङ। बेनिखायनो दिनै दिपेन बर' सारा जोंनि बर' हारिनि अलखद समाव, जातिनि अलखद समाव जोङो गाबथानानै गसंथानानै दिनै जोङो बाथ्रा बुंबोदों। दिनै जोङो बाथ्रा बुंनांगौ बायद' जागोन। बे समाव जुदि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा दायथ' लानानै बाथ्रा बुङाबा दिनै सोर बुंगोन? बे अलखद समाव जों गसंथानानै बाथ्रा बुङाबा दिनै सोर बाथ्रा बुंगोन? बेखायनो दिनै जोंनि दिपेन बर' सारा दिनै जोङो सिगाङाव गसंथानानै जोङो जेब्लायबो हेंथा होदों। जों मालाबाबो जे 6था जनगोष्ठीया एसटि जानाय, आसामाव एसटि जानायखौ जों मालाबाबो लुबैया। दिनै जोंनि गोबां दैदेनगिरि, जोंनि गोबां मानसिफ्रा बुंदों जे जोङो एसटिखौ गुबुन गुबुन माने केटागरि बानायनानै दिनै जोङो एसटिखौ आसामाव बानायनो होगोन। नाथाय जोङो मिथिगौ जे आसामाव दिनै एसटिखौ गुबुन गुबुन केटागरि बानायनानै होयोब्लाबो जोङो मिथिगौ दिनै आसामाव 2 एसटि दङ, प्लेन्स ट्राइब आरो हिल्स ट्राइब। नाथाय प्लेन्स ट्राइब आरो हिल्स ट्राइब बे 2 एसटिआबो जोङो समान मोनसे मर्यादा, नामाल' आलदा आलदा। दिनै बेयावहाय दिनै माबा एसटि बेलि माबा होनो नागिरनायाव जे दिनै बिथांमोनहा जेबो आपत्ति गैया होननानै बुङो। दिनै बे एसटि बेलि जानानै फैबाबो दिनै
हिल्सजों प्लेन्सजों जेरैबायदि मर्यादा बे बेलियाबो बेबायदिनो एखे मर्यादा थागोन। बेखायनो जोङो दिनै बेफोरबायदि जौगाखांनाय बेफोरबायदि हारिखौ जोङो दिनै एसटि जानायखौ जोङो लुबैया। बिथांमोना दिनै एसटि बिलि जाब्लाबो दिनै जोङो बर'फ्रा जि मोनथायखौ मोनो, गार'फ्रा जि मोनथायखौ मोनो, कार्बिफ्रा दिनै जोंनि बे 14टा जनगोष्ठी 14टा एसटिफ्रा जिखिनि मोनथायखौ मोनो बे मोनथायखौनो दिनै एसटि बिलि जाबाबो बिथांमोनहा मोनगोन। बेखायनो जोङो खुनु पदैबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बे 6टा जनगोष्ठीखौ एसटि होनायखौ जों मालाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया आरो जों गनायनानै हाया। बेनि थाखाय जोङो जुजिलांबाय थागोन। जोङो जि हायो जोङो हाबाफारि लानानै दिनै खामानि मावलांबाय थागोन। जोबथारनायाव आङो बेखौल' खावलायनो लुबैदों, दिनै जेरैबायदि कास्टम बसुमतारी बिथाङा जोंनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ पार्सनेलि बेबायदि एटाक खालामनानै बाथ्रा बुंनाय, जे बिथांनि माने पार्सनेलि सय सम्पति माबा आरजिदों मादों बायदि बायदि बाथ्रा बुंनायखौ जोङो साबजानाय मोनाखै आरो बिथाङा बेनिफ्राय गोजानाव थानांगौ। दिनै जों मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानाया जोङो 2 बोसोरनि थाखायल'। जों साफा साफा बेक्ति हिसाबै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफा साफा सोद्रोमा, नाथायबा जोंनि बिबाना 2 बोसोरनि थाखायल'। बे 2 बोसोर जोबखांनायनि उनाव जों साफ्रोमबो बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो एंगारनानै जों गावबागाव लेभेलावहाय जोङो खामानि मावहैगोन, गावबागाव बेक्तिगत न'खर संसार जाहैगोन। नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जों थांखांनायनि उनाव बियो जोबनानै थाङा। बियो अराय गोजोर मोनसे आफाद। बे आफादाव जों दिनै थांगोन, गाबोन बेयाव गोदान बिबानगिरिफोर फैगोन, गोबां दैदेनगिरिफोर फैगोन। बेखौ लानानै दिनै बिथांमोनहा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनायनि खुनु मोन्थाय बा अधिकार गैया। दिनै आङो खावलायदों जे जोंनि कास्टम बसुमतारी बिथाङाबो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिमोन। बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव गैला। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव गैयिनि थाखाय बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे माहारियारि आफादखौ जे सोंखारिनायनि बखिनायनि बिथाङा अधिकार गैया। ओंखायनो बिथाङा बेबायदि माने जोंनि गोथार आफाद बर' माहारियारि आफाद बेखौ बिथाङा सोरखिनो नाङा आरो बिनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ। जोंबो गाबोन समफोर दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंबो बिबान एंगारगोन। अब्ला जोंबो गुबुन गुबुन जोङो सासे बेक्ति हिसाबै गावबागाव थांनानै थानांगौनि थाखाय जोंबो गुबुन गुबुन दोलोआव बा गुबुन गुबुन राजनिति हान्जायाव जोंबो थांनानै मालाबा खामानि मावहैनांनो जानो हागौ। दा नंखायनो जोङो खावलायदों, जायखि जेखि दोलोआव थाया मानो, जायखि जेखि हान्जायाव थाया मानो, बिथांमोनहा जेब्लायबो बर' जाथिनि खथि जानाय खहा जानाय खामानिखौ रावबो जे जोंनि बर' सुबुङा मावनो नाङा आरो सोरबाफोर मावनो थाखाय सिन्था खालामदोंब्ला बिनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ। बेखिनिखौ आङो नैबे जोंनि रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'निफ्राय आङो जोंनि साफ्रोमबो बर' जाथिनि थाखाय एन्टि खोथा बुंग्रा, बर' जाथिनि थाखाय अलखद समाव बायदि बायदि बर'नि माहारियारि आफादफोरखौ बखिग्रा बिथांमोनखौ आङो बयखौबो खावलायदों जाहाथे जाथिनि एन्टि रावबो बाथ्रा बुङा। बेखिनिखौ आङो बुंबाय।